लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननि गेजेराव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जाहैबाय जोङो टेलिग्राम एप्सखौ बा टेलिग्रामखौ जोङो माबोरै खुलिनानै लानो हायो, माबोरै खुलियो। दा गोबां मानसियानो मिथिखायो आरो गोबां मानसियानो मिथिया। दा जायफ्रा टेलिग्राम एप्सखौ खुलिफेराखै एबा जायफ्रा टेलिग्राम एप्स खुलिनो सानदों, नोंथांमोना प्ले स्ट'रखौ अपेन खालामदो। प्ले स्ट'रखौ अपेन खालामनानै नोंथांमोना नैबे प्ले स्ट'राव नोंथांमोना सार्च आइकनाव खनसे क्लिक खालामनानै बेयाव सार्च खालामनानै टेलिग्राम एप्सखौ इनस्टल खालामनानै लाबानो जाबाय। आं दा नै टेलिग्राम एप्स डाउनलड खालामनानै लानोसै। दा नोंथांमोनाबो जायफ्रा टेलिग्रामखौ गाव गावनि मबाइलाव खुलिनानै लानो सानदों, बेबायदिनो खुलिनानै लाबानो जाबाय। दा आङो टेलिग्राम एप्सखौ प्ले स्ट'रनिफ्राय डाउनलड खालामसै, बेखौ आङो इनस्टल खालामनानै लाग्रोनोसै। दा गोबां मानसियानो टेलिग्रामनि बादै मिथिखायो। जोङो टेलिग्रामनि गेजेरजोंबो आर्निं खालामनो हायो लोगोफोर। मानि टेलिग्रामाबो मोनसे वाट्सआप बायदियानो, वाट्सआप चेनेल बायदियानो। टेलिग्राम वाट्सआपआव जेरै नोंथाङा चेनेल बानायनानै आर्निं खालामनो हायो, थिग बेबायदिनो टेलिग्रामावबो चेनेल बानायनानै बा ग्रुप बानायनानै नोंथाङा आर्निं खालामनो हागोन। दा बेनिखायनो टेलिग्रामाबो जोंनि थाखाय दानि मुगायाव बा दानि दिनाव जोंनि थाखाय जोबोद गोनांथार होननानै आं सानो। दा नोंथांमोना जायफ्रा टेलिग्रामखौ दासिमबो खुलिनानै लायाखै, नोंथांमोना खुलिनानै लाबानो जाबाय। दा नोंथाङा माबायदि खुलियो आङो दा नैबे भिडिअनि गेजेरजों देखायलांगासिनो। दा नोंथांमोना टेलिग्रामखौ प्ले स्ट'रनिफ्राय डाउनलड लाखांनायनि उनाव नैबे स्टार्ट मेसेजाव क्लिक खालामनानै होदो खनसे। बिनि उनाव नोंथाङा नोंथांनि कन्टेक्ट नाम्बारखौ होबानो जाबाय। नैबेयाव होनाय दंखायो इउआर फन नाम्बार होननानै। दा नोंथाङा बेखौ एल'आव होनानै लाबानो जाबाय। दा बेयाव आङो आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ होनोसै। बिनि उनाव नोंथांमोना नैबे थिर आइकनाव खनसे थुनानै होबानो जाबाय। थिर आइकनाव खनसे थुनाय लोगो लोगोनो नैबे कन्टिनिउआव होबानो जाबाय। सिगां नोंथांमोना नैबे गोजौनि कान्ट्रिखौ नोंथांमोना इण्डियाखौ होनानै लानांगोन। नोंथाङा मा कान्ट्रियाव दं, दाथ' जोंना बयनाबो इण्डियानानो जाखागोन। दा आं बेयाव इण्डियानखौ होनानै लाबाय। इण्डियानखौ होखांनायनि उनाव नै नोंथांमोना दसे सम नेथ'दो। बेयाव फन भेरिफिकेसन मानि अटिपि फैगोन जोंनियाव। दा नैबेयाव गाहायाव टाइम खारगासिनो। नै दा आंना अटिपिया फैबाय लोगोफोर। दा आंनिया नै डाइरेक्ट अटिपि फैनाय लोगो लोगो टेलिग्रामा हारसिंनो अपेन जाबाय लोगोफोर। दा नोंथांमोनाबो जायफ्रा दासिमबो टेलिग्राम एप्सखौ डाउनलड खालामनानै लायाखै, बेखौ प्ले स्ट'रावनो एभेलेबेल मोनगोन नोंथांमोना। आरो नोंथांमोना नोंथांनि फन नाम्बारखौ होनानै मानि टेलिग्राम एप्सखौ अपेन खालामनानै लाबानो जाबाय। दा जोङो टेलिग्रामनि गेजेरजोंबो मेसेज गेलेनो हायो। नोंथाङा नोंथांनि लोगोफोरजों गोसोबायदि मेसेज गेलेनो हागोन, कल रायलायनो हागोन, नोंथांमोना भिडिअ हरनो हागोन, फट' हरनो हागोन, नोंथाङा जा गोसो बेखौनो खालामनो हागोन। बेबो मोनसे वाट्सआप सिस्टेमानो लोगोफोर। दा नोंथांमोना बे टेलिग्राम एप्सनि गेजेरजोंबो नोंथाङा टेलिग्राम ग्रुप खुलिनानै नोंथांनि लोगोफोरखौ इनभाइट खालामनो हागोन। आरो लोगोसे नोंथाङा टेलिग्राम चेनेलबो खुलिनानै लानो हागोन। नोंथाङा जा गोसो बेखौनो खालामनानै लानो हाजोबगोन टेलिग्राम एप्सनि गेजेरजों लोगोफोर। दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना जायफ्रा आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै फैदों, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खाथिनि नटिफिकेसन बेल आइकनखौबो अलाव क्लिक खालामनानै होदो, जाहाथे आं नोंथांमोननि थाखाय बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थानो हायो। दा दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। बाय बाय लोगोफोर, नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन।